मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों आरो बिसेसकरि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों। मानोना बे एसे मा होनना बुङो, बायासफोर बायदि जादों। आरो एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि हिसाबै जेनेरेल एमनेस्टिनि दारै गासैबो केसखौनो फोजोबस्रांनाया मोजांसिन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आंनि अन्नाय आरो मोजां मोननायखौ सिगांग्रो आङो जासिग्रोनाय थाबाय। आङो नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे भिडिअ टपिकनि थाखाय आङो शेयार खालामनो नागिरदों। जायफ्रा भिडिअआव चेनेलाव गोदान, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नायनो इन्टारेस्टेडफ्रा भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब। आङो बेखौनो सिगांग्रो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। रन्जन दैमारि सारनि सायाव बिबुंथि होनां जोंना एमसिएलए सन्जय सरगियारि सारा मा बुंदों, बिनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ आं शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब। बियो बुंदों माखासे थारमाने दस्राया मावाखै बा बबेबा पलिटिकेलनि एसे बेबायदि एन्ट्र खोथा थांदों। अब्ला बैसोर माखासे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रामा जेबो मावाखै नामा? कुइसना बेबायदि थांदों। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब। आं नोंथां खौ लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जि 30 अक्ट'बर बम ब्लास्टनि केसाव बेबायदि मोनसे 2019आव बेयाव मोनसे भार्डिक्ट फैदोंमोन आरो बेखौनो हाइकर्टआव मोनसे चेलेन्ज खालामफिनदोंमोन जे जि सिबिआइ कर्टनि जि जाजमेन्ट आरो सिबिआइ कर्टनि जाजमेन्टआ बे गोरोन्थि जादों आरो बेनिखायनो बेखौ जिहेथु पिस प्रसेसआव दङमोन, बेखिनि समाव मोनसे पलिटिकेल नेगसियेसनाव दंमोन आरो बेनिखायनो जि एकर्डबो जाबाय आरो एकर्ड जाखांनायनि उनाव जि जाजमेन्टमोन, बे एसे मा होनना बुङो, बायासफोर बायदि जादों आरो बेनिखायनो चेलेन्ज खालामदोंमोन गुवाहाटि माने अनारेबल हाइकर्टआव। खिन्थु बहायबो एखे जाजमेन्टआनो फैदों जे माने बियो इनटेक्ट जाना थाफिनदों जि जाजमेन्ट। दायो जों खोनानो मोन्दों सुप्रिम कर्टआव आरोबाव माने मा होनना बुङो, मोनसे चेलेन्ज खालामबावदों आरो बावैनो मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जे बिथाङा माने एन्टेरिम बेल मोननाय आरो मोनैनि बेलायाव। दा जोंनि खोथाया जाहैबाय मा, लिगेल प्रसेसफ्रा माला जोबगोन आरो माला माने फोजोबजानाय जागोन? दा बेनिखायनो वान्स फर अल फोजोबस्रांनायनि नामाव जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन आरो आंबो सासे माने एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि हिसाबै जेनेरेल एमनेस्टिनि दारै गासैबो केसखौनो फोजोबस्रांनाया मोजांसिन जागोन। बे बाथ्राखौ जों गभर्नमेन्ट अफ इण्डियानो जों फोरमायदों। जि सेसन कर्टनि आरो स्पेसियेल अपारेशन इउनिट आरो बेखौ जोंनि एनडिएफबिनि मोनसे समनि एनडिएफबिनि जि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथां आरो बिथांजों लोगोसे इउनाइटेड लिबारेसन फ्रन्ट अफ आसाम जि दैदेनगिरि बिथांमोनखौबो सेसन कर्टआ मा होनना बुङो, कुइट खालामदों जे बिथांमोना जेबो बेबायदि माने केस गैया आरो बिसेसकरि कुइट खालामनाय माने डिसमिस खालामबाय। जिहेथु गासैबो दिनैनि थारिखआव मोनसे पिस प्रसेसआव फैदों आरो पिस प्रसेसआव फैखांनायनि उनाव मोनसे पलिटिकेल नेगसियेसनबो गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों खालामबाय, गभर्नमेन्ट अफ आसामबो खालामबाय आरो बेनिखायनो आफादफोरखौबो डिसबेन्ड खालामनाय जाबाय। दा बेखिनि समाव जे स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जायफोरनोखि केस बिथांमोननि एगेन्स्टआव दंमोन आरो बेखौ स्पेसियेल सेसन कर्टआ जे एकुइट खालामबाय आरो बेखौ जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै जोङो welcome खालामदों, जोङो बरायदों। आरो बिसेसकरि जि माने लिगेल प्रसेस, गभर्नमेन्ट अफ इण्डियानि जि जुडिसियारि सिस्टेम आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होदों। आरो बिसेसकरि गभर्नमेन्टआव थानाय आरो बेफोर गासैबो आसलथे जोंनि बिटिआरनि जि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों। बिसेसकरि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों। मानो होनना बुङोब्ला, जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै आरो जानानै थांनाय देग्लाय दाननि जोङो 18 थारिखआव जोङो ministry of home affairs north east डिभिजननि adviser एके मिश्र बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो लोगो हमखांनायनि उनाव जोङो बिथांनो स्पस्त' खोथा बुंदों जे जिहेथु एकर्ड जाबाय आरो बिनि उनाव डिसबेन्डबो जाबाय आरो बेखिनि समाव दिनै 4 इयार्स अफ जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबाय आरो बेखिनि बेलायाव। जि माने केसानो जायाथों मानो, आरो बे केसफोरखौ थाब माने डिसमिस खालामनांगौ। दाबो जोंनि बहुद माने काडार्सफोरा, जोंनि लिडार्सफोरा, जोंनि मेम्बार्सफोरा गोदो जेफोर केस आरो बे केसफोरा दाबो माने सम सम बेबायदिनो बुरखांजानाय जायो, मालाबा बिथांमोननि एगेन्स्टआव सामन फैनाय जायो। आरो बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ लानानै मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार ए.के. मिश्र बिथांनो जोङो स्पस्त खोथाफोरखौ जोङो बिथांनो फोरमायदों। आरो बिथाङा खुब माने पेसियेन्टलि खोनासंदों जे बे बाथ्राया नंथारगौ, जिहेथु पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बेबायदि खुनु माने केसफोरा आसलथे थानो मोननाङा। आरो बिथांमोननिबो नाजानाय थागोन, बहाय हम मिनिस्ट्रिनिबो नाजानाय थागोन। आरो बेनिखायनो जि स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जाखिनि माने केस बिथांमोननि एगेन्स्टआव होनायमोन, बेखौ सेसन कर्टआ बेखौ मा होनना बुङो, डिसमिस खालामबाय। आरो बेजों लोगोसे बाखि एनआइए आरो सिबिआइ केसफोरबो दं। आरो जों बेनिखायनो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स आरो गभर्नमेन्ट अफ इण्डियानि हम मिनिस्टार बिथांखौ गांसे गोसोखां बिलाइनि दारै जोङो माने फोरमायनो नाजादों जे गासै जि केसानो थायाथों मानो, जे एनडिएफबिनिफ्राय लानानै एक्स बिएलटिनिफ्राय लानानै एक्स बर' मा होनना बुङो भलन्टियार फर्सनिफ्राय लानानै जेथ' माने केस दं दिनैनि थारिखआव, बेखौ once for all for the interest of पिसनि थाखाय जे मोनसे जेनेरेल एमनेस्टि होनांगौ, बेबायदिबो जोङो दाबि दैखांदों। मानो होनना बुङोब्ला जिहेथु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय, आरो बेनिखायनो केसफोर माबा बेफोर माने बाथ्राफ्रा बा जुडिसियारिनि जि सिस्टेम्सफोर, बे सिस्टेम्सफोरखौ वान्स फर अल माने जेनेरेल एमनेस्टि होनायनि दारै बेखौ खनसे लागैयावनो फोजोबस्रांनांगौ। वान्स माने जेनेरेल एमनेस्टि होखांजोबखांनायनि उनाव आरो बहाय रन्जन दैमारि बिथाङा जिथुनाखि सिबिआइ केसनि दारै मोनसे लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जि मोनसे बार्डिक दं, आरो बेफोरबो जोबगोन। आरो बेजों लोगोसे एनआइएनि केसनि दारै माखासे जोंनि सेंग्राफोर दं 2014 सनाव, जाय बिथांमोनानोखि बहाय मा होनना बुङो, नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोनखौ दाय होननानै माने जाबसिन निस्सय नोंथांमोना भिडिअनि जे कन्टेन्टखौ नायनानै माबायदि मोनदों? माखासे जेन'बा एक्स एनडिएफबि इउनाइटेडफ्रा मा बा माखासेनि दानि गोदानै दाजानाय वेलफेयार एस'सियेसन बिदिनि खोथा थांदों। नोंथांमोना बेनि सायाव मा रोखोम नोंथांमोननि माइन्डनि टेलेन्टजों माबायदि बुजिदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय। आं माखासे खोथाखौ बुंजोबनो सानला। खोथाया जुदि बबेबा बुङोब्ला एफेक्ट जायो, बेखायनो नोंथांमोना नोंथांमोननि साननायजों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो।